र' बैयाव फै लामायाव मोजां नुयो फै गोरलै फै याव फै नोंखौ नुवाखै नङा र' आं गाहाय जानो एके इमान खुदुमबाय थादो र' गाहाय खालामदो जनाङा उथि नायलाय हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि धोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथां बयखौबो बरायनानै लाबोनाय जाबाय ओमफ्राय दिनै जोङो माबा बै गामि खाथियावनो बार्थडे जानो थांनो नागिरदों ओमफ्राय एसे भिडिअ बानायलांसै आरोना बेखौनो जायफोरा आंनि भिडिअ नायनो मोजां मोनो जोबजासिम नायलांबानो जाबाय ओमफ्राय नै लोगोफोर ब्लाउस गोदान आङो माने ब्लाउस सुनाय मानाय सोलोंगासिनो ना ओमफ्राय बेखौ बे बार्थडेआव गाननो थाखायनो एसे सुनानै लाबाय आरो आं बिदि साइजनि ब्लाउस गाननो बिराद मोजां मोनखायो नालाय ओमफ्राय बेबायदि सुनानै लाबाय ओमफ्राय नों मानसि माखौबा बुंनो दे मा बुंनो द' मा द' खुदुम आंखौ खुदुम thank you नोंखौबो दाना थांसै न' थुदो होमबालाय ओमफ्राय जोङो टमटमजोंसो थांनाय जागोन गारिबो गैया न'आवहाय रावबो गैया जोङो हिमानसि बिमा आं जों साथामजों थांगोन आरोना हिमानसिनि थाखायनो नै आं बेबायदि गङै रायलायनांगौ जाबाय न' हिमानसि हाय थुदो देखायखानोसै दे जोंनिया होनानै देखायनोसै नामा होनानै देखायदो नाय जोंना बिफा बेनो जमासोहाय जोंना माबा गस्ला लाबाय गस्ला गुदुं दाथ' गोजां बोथोरबो जाखाबाय नालाय बेनिखायनो गुदुं लाबायनो माबा लाथ' रायलायनो हागोन खिथानो हागोन बेगाव मा लादो इयो लंपेन्ट सोना दं ए दे रायलायबायनानै दाख्लै बेखौनो सोलायबाय थानांगौ Nice. Oh no. Post. Hey. Hey. Jump. Sound. Nine. Jump. 13. 9. 4. Gosh. Oh no. Oh no. Terusเลยใครรู้ก็เลยมีสัตว์อะไรได้ฮิมันสิมาดิหนูได้ฮิมันสิทางกัสเนเลยเนาะAlasi dong sidang. Zabai. Deh. Tuh, nih Malika bener. Malika. Gimana sih? Tuh. Nih ibu Malika. Oh, jangan. Saya menali. Tadi bu ya bener. Mana ada? Nih himan sih agak. Agak kena dua mana ya? Nih agak. Aneh. Ini dia. Hai. Sao lại được rất xa.
Anji bongsulah ini logoफोर Này एवनाय ले नों सानैजों फैदो न' नैलाय जासि हरलायलायो Sana जासि हरलाय इनो जे नारें हाजों बिराद गोजांबायनो मोथ' एखौ हमना होथ' दसे बार्डे जानानै नै माबायाव फैलायबाय रौतायावहाय आङो दाखालि खिथादोंमोन ना मोसानाय सोलोंदों होननानै ओमफ्रायथ' सोलोंनायालाय सोलोंगासिनो आं मैयाबो फायाखै दाखालिबो बारा गोबाव सोलोङासै दसेल' ओमफ्राय लोंजोबाखै आरो ओमफ्राय दिनै लिंहरफिनबाय प्रग्रामाथ' गाबोननो ओमफ्राय दिनै माबायदि जागोनथाय एसे मोजाङैनो सोलोंनो होननानै सानबाय आरोना ओमफ्राय एसे भिडिअ बानायनानै देखायनो नागिरदों आङो बेखौनो नायलांबानो जाबाय नोंथांमोना ओरैबायदि गुसु आयु लामा लामा जि गोजांबोबाय बाइकजोंसो फैदोंना आरो खानायखौ एसे थेबनानै So दिनैहाय प्रेक्टिसा जाबाय सानबा so दिनैजों सानबा जासिगोन सानब्रै जासिगोन आरोना ओमफ्राय दिनैहाय फाइनाल प्रेक्टिस आरोना ओमफ्राय प्रग्रामा गाबोन जाहैबाय so दिनैहाय फाइनाल प्रेक्टिस so दिनैनि उनावथ' प्रेक्टिस गैला so बेखायनो दिनैहाय जेरै गाबोन मोसागोन बेखौनो दिनै मोसागोन आरोना फुरा फाइनाल प्रेक्टिस जागोन आरोना दिनै ओमफ्राय नोंस्रा मोसाग्रोखांबायना दायो जों रोंखाबाय मालाय बिसोरनिया ओमफ्राय दाहाय खनसे खननै मोसाबावनोसै आरोना नों मैया फैनाय मैया फैनायमोन आं मैया फैगासिनो आंनिया जोबाखैमोन नालाय ओंखायनो मैया फैबाय ओमफ्राय मैया फिनिसिं खालामबाय आरोना ओमफ्राय दिनै फाइनाल प्रेक्टिस खालामनोसै जाबाय गाबोननिफ्राय बारलांसै गाबोन गुसु सोरखौबा लोगो मोनगोन न' सेन्ट्रेलनि नालाय बहुत लोगो मोननो हागोन बहुत आर्टिस्टफोरखौ लोगो मोनगोन आरोना एवार्ड प्रग्राम एक्साइटेड जितु